नायगिरि नोंथांमोन। दा बर' माहारियारि फरायसा आफादा थांनाय समावहाय जे जों सेन्ट्रेल एक्जिकिउटिभ मिटिङावहाय जों डिक्लेरेसन होदोंमोन दे बर'फोरनि देरसिन सिमां आरो मुंख्लंफोरनि आद्रा थानाय सिमां सेपारेट स्टेट बड'लेण्ड रायजो सोमावसारनायनि जे थांखि बादियै जों दिल्लीयावहाय नैबे 2025नि डिसेम्बरनि पार्लियामेन्ट सेसनाव जानो गोनां, बेवहाय बर' माहारि फरायसा आफादा फैगौ 18 थारिख डिसेम्बरावहाय मैखोम भाबै जन्थर मन्थराव बड'लेण्ड आलादा रायजोनि सोमावसारनाय बे हाबाफारिखौ जागायनो थाखाय जों दिनै क'क्राझार रेलवे स्टेसनावहाय दिनै जों जमा जाबाय। दा जोंहा दिनै नर्थ इस्ट एक्सप्रेस बेजोंहाय जोङो दिनै गाखोसिगोन आरो जोङो 18 थारिख माने डिसेम्बर 18 थारिखआवहाय जों हाबाफारि बादियै जोंनि बे धरनाखौ जों लानाय जागोन आरो बेयाव मैखोम भाबै जोङो टटेल 150 जन जों बाहागो लाहैगोन आरो बेयावहाय जों साखा फारा जाबाय आरो जोङो जोंनि फैबाय थानाय समाव बे बर'फोरनि देरसिन सिमां आलादा रायजोनि थाखाय जों मैखोम भाबै जे जों थांखि लानानै बर' माहारियारि फरायसा आफादा जोनोम मोन्दोंमोन 2022नि 7 फेब्रुवारि जोंनि बे मुंख्लंफोरनि जे गोथै हाखराव समायखिरा लानानै बे हाबाफारि बादियै बर' हारिनि थामोनथा रैखाथिनि थाखाय आरो बर'फोरनि देरसिन सिमां आलादा रायजोनि थाखाय बर' माहारियारि फरायसा आफादा फैबाय थानाय समावबो दाबो जोङो जोंनि थांखिखौ होसोनो थाखाय जों मैखोम भाबै जों आवगायलांगोन। जोंहा दिनै गोबां मन्थ्रिफोरखौ जोङो दिल्लीयावहाय लोगो हमनायनि जि पलिसि जि पारमिसन बेबो गोबाङानो जानानै फैगासिनो। जोंहा थांनाय समावहाय दे जोंनि मानगोनां सेन्ट्रेल बनसुनि गाहाय नेहाथारि नबज्योति सरगियारि आरो बिथांमोननि टिमा अलरेडि ट्राइबेल मिनिस्टार्स बिथांखौ लोगो हमबाय आरो बिनि गेजेरजों जे सयथा जाथि जनगस्थिनि आसामाव एसटि बिनाय, बे एसटि बिनायखौ बे होबथानांगौ होननानै जि मोनसे Tribal Affairs Minister, Government of India, Mister Jual Oram बिथांनो मेम'रेन्डाम दैथायहरनाय जाबाय। आरो बेजों लोगोसे जोंहा दे फैबाय थानाय जे जोंनि 18 थारिखनि जे धर्ना, बे धर्नायावहाय जों बाहागो लागोन। जोंना अल टिवा स्टुडेन्टस इउनियननि मानगोनां आफादगिरिजों लोगोसे बिथांमोननि टिम आरो बेजों लोगोसे जोंहा राभा स्टुडेन्टस इउनियननि जे हानजा आरो बेजों लोगोसे गार' स्टुडेन्टस इउनियन आरो बेजों लोगोसे जोंनि बनसुनि जों जयैनो जों मैखोम भाबै जिथु एसटिनि जे बिथांमोनहा सयथा जाथि जनगस्थिया बिदों, बिथांमोननि हेंथायै जोङो धर्नाखौबो लानाय जागोन। आरो बेजों लोगोसे बे जोंनि नैबे ट्राइबेल एफेयार्स मिनिस्टारखौ आरो फिन खेबसे जों जयैनो जों ट्राइबेल स्टुडेन्टसै इउनाइटेडलि जों लोगो हमनायनि जि मोनसे पलिसि दं, बे पलिसिखौबो जों लादों। आरो बेजों लोगोसे बिथांमोना जे जोंनो बड'लेण्ड बिनायाव सापर्ट होनो थाखाय बिथांमोना गोसो गुदुं जानानै जोंजों मैखोम भाबै दिल्लीयाव धर्नायाव बाहागो लानो थाखाय दिनै ओंखारबोदों। आरो बेजों लोगोसे जोंबो जे गुबुन गुबुन नन सिक्स सिडुल एरियासफोरनि ट्राइबेल्सफोर दं, जेरै राभा, गार', जेरै टिवा, जेरै मिसिं, गोबांफोर दङ, बिथांमोननि थाखायबो सिक्स सिडुल मोननांगौ आरो बिथांमोनाबो दिनै आसामावहाय दिनै जाथि हिसाबै ट्राइबेल हिसाबै दि प्रटेक्ट मोननांगौ, नै बेखौ लानानै बिथांमोनजों जों गोबाव सम सावरायनाय जादोंमोन। आरो बिथांमोनखौ जोङो मिउचुयेल सापर्ट माने मोनसे डिप्ल'मेटिक जि सोमोन्दो लानानै जों फैबाय थानाय समाव जों जयैनो इउनाइटेडलि दावहा नांनो थाखाय जे जों मोनसे डिप्ल'मेसि पलिसि बानायदों, बेखौ जोङो दिनै सानसेनिफ्राय सानसे जों आगान सुरगासिनो। दा बिथांमोनहाबो मैखोम भाबै बड'लेण्डखौ सापर्ट होनो आवगायबोदों आरो बिथांमोनखौ जोंबो बर' माहारि फरायसा आफादा बिथांमोननि जि मोनसे मोनथाय दं, बिथांमोननि जि मोनसे भारतनि संबिधानाव ट्राइबेल हिसाबै थांनानै थानायनि जि मोनथाय दं, बेखौ जों सापर्ट होनो थाखाय जों बिथांमोनजों जों जयै खामानि मावलांनो थाखाय जोङो आवगायलांगासिनो।